अन्थाइ बिखा सावथुनखौ मैया बेखेवबाय। अख्रां फिसा दानि जुगा मानसि गिदिर जानायनि नंला, दानि जुगा कम्पिउटारनि जुग, बादायलायनायनि जुग। Woi Mirai, nongko जोंनो नांगौ जानानै फैदों, ओंखारबो। खौसे फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय अन्थाइ बिखाखौ मैया चिरां जिल्ला सान्थिफुराव बेखेवबाय। चिरां जिल्ला सान्थिफुर बाजाराव मैया मोनानि 8:30 रिंगायाव खौसे फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय अन्थाइ बिखाखौ चिरां जिल्ला बर' सावथुन आफादनि आफादगिरि मिजिं नार्जारिया बेखेवनानै होयो आरो गोबां रायजो राजाफ्रा बेसेन होनानै नायफैनायखौ नुनो मोन्दों आरो सोरबाफोर बे सावथुनखौ दिन्थिनो गोसो जादोंब्ला स्क्रिनाव नुनाय नम्बराव कल खालामनानै जगाजग लानो हागोन होननानै खौरांगिरिनो फोरमायथियो। नोगोद 5 लाख नांगौ जेब्लासिम नोंथांमोनहा बे रांखौ होफैया अब्लासिम जों बेखौ अपारेसन खालामनो हानाय नङा। आচ্ছা गिबि जोंहा माखासे पर्टेल चेनेल नोंथांमोननिसिम जोंनि नैबे अन्थाइ बिखा फिल्म दिनैनि प्रिमियाम श' एबा रिलिजआव नुजाफैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ गिबि साबायखर बावबाय। नाजाबोनायनि गेजेरजों मोनसे बर'नि ससियेल फिल्म ओंखारबोदों। बे ओंखारनाय दिन जोंहा प्रिमियाम श' हिसाबै जों लादों। बेवहाय जोंहा गोबां नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि बे फिल्मा फिथाइ थायबाय। जों मास मोनब्रै मोनबा जोङो शुटिं खालामनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव जोङो दिहुनफैनो हाबाय। बेहाय खस्थ'आ मानसि हिसाबैथ' थागोन, देहासो नालाय, आरो बेवहाय जोंहा रांखान्थि खस्थ' दङ आरो समनि आंखाल दङ। दा बेफोरखौ गासैखौबो जथायनानै जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै सिनेमाखौ आबुं महर होबाय। बेहाय जोंहा फारियै मेन फावखुंगुर हिसाबै मिथिसार नार्जारि चिरां जिल्लानिनो, आरो दिलीप स्वर्गियारि होननाय बिथाङा सनितपुर जिल्लानि, आरो जोंहा मेन हिर'इन हिसाबै जोंहा रिदिका नार्जारि बङाइगावनि, आरो जोंहा दैमु बसुमतारी दङ बे सान्थिफुरनिनो। बिथांमोनानो मेन लिडिं हिसाबै फाव लालांदों आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा आर्टिस्टफोर दङ, बेखौ बुंनानै फोजोबनो हाला। दा बिथांमोननि दैदेननायावनो दिनैनि फिल्मा आबुं महर मोनबाय। बेखौथ' जोङो मोनसे सिनेमा दिहुनबाय हिसाबै सारा बर'फ्रानो नुथों होननानै जोंहा मोनसे थांखि दङ आरो सारा बर'नि गेजेरावनो जोंनि सिनेमानि जोंहा माखासे जोंहा समाज फोसाबनायनि खोथा फैयो, बेफोर माखासे मेसेज थायो, बेफोरखौ जाहाथे जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा जोंनि सिनेमाखौ नायनानै बुजिनो हायो। आरो जों आसा खालामदों साफ्रोमबो जोंनि हारिमु सिबियारि बर' रायजो राजा नोंथांमोनहा जोंनि नैबे अन्थाइ बिखा फिल्मखौ सारा आसामनि अनगायैबो गुबुन ओनसोलावबो जाहाथे नोंथांमोना लाङो, नोंथांमोना दिन्थिहोयो, बेखौ आङो खावलायदों सासे फावगिरि हिसाबै। जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो मददजोंसो जोङो थांनानै थागोन आरो इयुनाव जोंनो बे माखासे फिल्मफोरखौ दिहुनलांनो हानायनि जोंहा सुबिदाखौ जोङो मोनगोन। अन्थाइ बिखा बे फिल्मखौ माजों रुजुनानै बानायनाय जागोन? अन्थाइ बिखा फिल्मखौ रुजुनायनि गुबै जाहोना जाहैदों मा, सासे मानसिया बा गुबुन मानसिफ्रा गुबुन मानसिखौ अननो रोङै, बिपद समावबो अननो रोङै, खैफोद समावबो अननो रोङै, बेफोरबायदि गोसोजों लानानै माने अहंखार आखुनि गेजेरजोंनो मानसिया इयुनाव जेखौ बेसेबां खस्थ' मोनहैयो, बे खस्थ'नि फिथाइखौ जाय अहंखार बियो मोनहैदों। आरो जाय मानसिफ्रा अनजानो लुबैदोंमोन, गावनि बिपद समाव अनजानो लुबैदोंमोन, बेफोरखौ अननाय मोनि, बे केरेक्टारजों लांनानै बा बे लिंकजों लांनानैनो अन्थाइ बिखा फिल्मखौ बाहाय सुजुनाय जादों। जोंहा बिनि उनावनो जों आसामनि दाब जायगायाव जोङो गाहैगोन। गोबां कन्टेक्ट फैगासिनो दङ। जोंहा बिश्वकर्मानि उनाव दङ, बिश्वकर्मायाव दं, बिश्वकर्मानि सिगांफोर दङ। माने गोबां बिथांमोनहा जोंनि पस्टार आरो माखासे ट्रेलारफोरखौ नुनानै कन्टेक्ट खालामहरदों। बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहाबो जोंनि सिनेमाखौ नायनो थाखाय गोसो जादों, बिथांमोनखौबो आं खावलायदों जाहाथे जोंनि सिनेमाखौ नोंथांमोनहाबो नायनानै जोंखौ आरोबाव इयुनाव सिनेमा दिहुनबावनो थाखाय थुलुंगा होयो। मा थांखि लानानै नोंसोर दुर्गा बे फुजानि सिगां नोंसोरो अपेनिं खालामनाय जादों? फुजानि सिगां अपेनिं खालामनायनि खारनानो बेनो, जोंहा मोनसे सिजोन थायो, बर'नि सिनेमा नायनायनि मोनसे दिन आरो सिजोन थायो। मानोना जोंहा बर'नि गेजेराव सिनेमा हल गैया हिसाबै जों गामि ओनसोलावसो जोंनि बर' सिनेमाफोरखौ नायो। आरो बेनो जोङो
बिश्वकर्मानि सिगां एबा दिनै जों मानो रिलिज होदों बिनि थांखिया जाहैदों मा जों फुजा समफ्राव जों जाहाथे जों मार्केट मोनो बा जोङो रायजो राजाफ्रा जोंनिखौ अनसायनानै लाङो दुर्गा फुजा लोखि फुजा बिश्वकर्मा बिदिनो बहुत काति फुजा बेफोर समफ्राव जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि सिनेमाखौ लाङो बेनि थाखायनो जों गिबि आगु दिन हिसाबै जोङो दिनैहाय रिलिज खालामदों जोंथ' नायफैनायखौ आसा खालामदों सानाव जों मिथिनाय बायदिब्ला मैया दाख्लैनिफ्रायनो जों खबर मोनबाय थादों बे सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जायगायावनो जोनोम मोननाय हिसाबै बयबो लोब फैनानै जों नायफैगोन होननानै बिथांमोनहा बुंसोलायदों आरो दिनै फैगासिनो दङ जों आसा खालामदों जोंनि बे पेन्डेला जायगा थोनाय नङा थांखिया मानसिनाव जोबनो थाङा मोनसेनि उनाव मोनसे बारायलांबाय थायो दा बिनि गेजेरजोंबो जोङो जोंनि खौसे फिल्म प्रडाक्सना जिरायनानै थायाजासे मेङाजासे जोङो आरो दिहुनलांबाय थागोन बर'नि गेजेराव बर' समाजनि गेजेराव जों माखासे मोजां हाबा मावलांगोन आरो जोंनि ओनसोलाव जों माखासे मोजां आर्टिस्ट बिथांमोनखौ सोरजिलांनाय जा थांखिबो दङ सरकारखौथ' जों दिनैनिल' बाथ्रा नङा सिगां बोसोरनिफ्राय जों खावलायबाय थादोंमोन जाहाथे सरकारा जोंनि बर' सिनेमाया जाहाथे हल गैया हिसाबै जोंनि सिनेमा हल लुनानै होथों आरो सिनेमा हल लुनानै होयोब्ला जोंनि मोनफ्रोमबो बर' सिनेमाया माने थांनानै थागोन आरो माखासे आर्टिस्ट बिथांमोनाबो थांनानै थागोन बेहाय आर्टिस्टल' खोथा गैया मोनसे सिनेमाजों गोबां लिंक थायो बाहाय देंखोगिरि थायो बाहाय लिंक थायो बाहाय माखासे मेथाइ सुजुगिरिफोर लिंक थायो दामग्रा देग्राफोर लिंक थायो माखासे मिउजिक टेकनिशियानफोर लिंक थायो मेकआपमेन जेनेबा एडिटिं बेफोर गासैबो मिउजिशियान बेफोर गासैबो लिंक थाजोबो बेनिखायनो आं खावलायदोंसो सरकारखौ जाहाथे सरकारा जोंनो बर' सिनेमाखौ दिन्थिफुंनो थाखाय दाब मिनि सिनेमा हल दिहुननानै होयो आरो बेहाय जों आर्टिस्ट हिसाबै माखासे गावखौनो फसंथान हिसाबै थांनानै थानो हायो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो जोंनि माखासे जाय सिनेमा लाइनजों थानाय टेकनिशियान बिथांमोनहाबो जाहाथे थांनानै थानो हायो आरो बे सोंनायनि फिननाया बे नोरुनि खाथियाव सिनेमा हल दंमोन नोंगौ बाहाय जोंबो नायदोंमोन आरो जोंबो सिगाङाव सिनेमा दिहुननायाव जों बेहायनो सिनेमा जों दिन्थिफैदोंमोन नाथाय सिगां समाव खोनादोंमोन माने बे सिनेमा हलाव गोबां मानसि जायोमोन उनाव लासैनो मानसिया खमायलांदों बेनि खारना बेनो जोङो मास मोननैनि उनावनो मबाइलाव माने नुयो इउटुबाव नुयो आरो फेसबुकआव नुयो आपल'ड होनाय नुयो बेफोरनि थाखायनो हयथ' थाइसे थाइनै रांखौ गारनो बानानै नेनानै थानानैब्लाबो मबाइलावनो नायदों होननानै आं मिजिंथिदों बिनि थाखायनो बे रुनिकाटा सिनेमा हलाबो थैलांदों होननानै आं सानो आरो बेथ' जोंहा बिसा सेन्ट्रेल बिसा आरो जिल्ला बिसा जोंहा स्ट्रं मोनसे डिसिसन दंखायो आरो जोंहा बे सिनेमाया जोंहा सेन्ट्रेलाव रेजिस्ट्रेसन जाखाबायबो अलरेडि बेहाय जोङो सेन्ट्रेलनिफ्राय गनायथि मोनखाबाय सार्टिफिकेटबो जों मोनबाय दा बेहाय जोङो खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि बे सिनेमाखौ हल सिङाव थानानै जाहाथे रावबो मबाइलजों खेबखुमाया आरो आपल'ड होआ जुदि आपल'ड होयोब्लानो जोंहा माखासे नायग्रा बिथांमोननिफ्राय जोंहा नायनायखौ जों मोना जायो बेनिखायनो अननानै जोङो माखासे जायफ्रा मबाइलजों खेबगोन बिथांमोना खेबा आरो बेखौथ' जों मिथिगौ जोंहा बिसिआ स्ट्रं डिसिसन लायो बिथांखौ माखासे केसनिबो खोथा फैयो केसबो होयो आरो माखासे फाइनान्सियेल हेरेसमेन्ट एबा थाखाबो फोनांनाय जायो दा बेखौ जाहाथे नोंथांमोना खालामा आरो रायजो राजा नोंथांमोना थेंक इउ